खुलुमबाय दिनै बैसागुनि गिबि सान एबा सेथि रंजालि बैसागु बे सानखौनो आसामनि खना खनला जेरावबो फालिबोबाय थाबोदों नंगौ थारैनो रंजालि बैसागुआ बर'फोरनि देहा मोदोम गोसो गोरबोजों बाज्ल'खांहोयो खाम जथा सेरजा सिफुंनि मिलौदो देंखोजों बेबादिनो क'क्राझार सहरनि गोजोनपुरि गामिनि रायजो राजाफ्रा बोसोरनि गिबि सान थामहिनबा गोदान बोसोर रंजालि बैसागुनि बयनिबो गोजोन खौसेथिनि थाखाय अबंलावरिनाव आरज गाबदों बोसोरनि गिबि साना एबा रंजालि बैसागुनि गिबि साननि फुंबिलि समावनो बर' फिसाफ्रा गोदान बोसोरा जाहाथे जेबो खैदां खैफोद गैयालासेनो गोग्गो देहाजों आलो गोजोनै बाबेनलाङो बेनि थाखाय अबंलावरिनि सेराव आरज गाबो बेबादिनो दिनै क'क्राझार सहराव थानाय गोजोनपुरि गामिनि रायजो राजाफ्राबो बोसोरनि गिबि साननि फुंबिलि समाव खौसेयै बयनिबो गाहाम सावस्रि गोजोन जिउ गोजोन नखर आरो गोजोनै गोदान बोसोरखौ बाबेनलांहोनो हायो बेनि थाखाय अबंलावरिनि सेराव आरज गाबदों गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ रंजा बाजायै बरायनायजों लोगोसे गिदिरफ्रा उन्दैफोरखौ अननाय होनायजों मान होनाय आरो उन्दैफ्रा देरसिनखौ मान बावनाय हाबाफारि लादों गिबियावनो आङो गोजोनपुरनि रायजोनि जानानै बड'लेण्ड बुब्लिखौ आंनि गोसोजों हामलायनाय जाहैबाय आरो लोगोसे बयनिबो गाहामनि थाखाय आङो आनान गसाइनाव आरज गाबनाय जाहैबाय जोंहा दिनै गोजोनपुरि गामियाव माने बोसोरफ्रामबो बोसोर गोदाननि जेनाखि पहेला बैसाग मासनि 1 थारिख बे 1 थारिखआव जोङो गोजोनपुरनि आइ आफा बिदा फंबाय उन्दै उनला गेदेर उन्दै बयबो खौसे ज' जानानै आनान गसाइनि खाथियाव न'खर सान्थिनि आरो बयनिबो न'खर आरो उन्दै गेदेर जाहाथे सुख सान्थि रायजो जानो हायो जाहाथे मुलुगाव जेरैबो सुख सान्थियै थांनानै थानो हायो बिनि थाखाय जोङो गोदान बोसोराव ज' जानानै जोङो आनान गसाइनि खाथियाव आरज गाबनाय जायो बियो दिनैल' नङा जोङो 2001 मायथाइनिफ्रायनो बे गोजोनपुरि गामिया जोङो बेखौ दाजेनबोदोंमोन 2001 मायथाइनिफ्रायनो जोङो दिनै गोजोनपुरिनि रायजो राजा बयबो आइ आफा ज' जानानै जोङो बे गामिनि आइ आफा आरो मुलुग सान्थिनि थाखाय जोङो ब्रह्म गुरुदेब कालिचरननि बोसोन बायदियै जोङो आनान गसाइनि खाथियाव आरज गाबनाय जायो बेनो जोंनि गोजोनपुरि गामि आइ आफानि गुबै थांखि आरो बेनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो नागिरो जे जाहाथे मुलुगाव गोदान बोसोराव बयबो आनान गसाइखौ गाबज्रिनो रोंनांगौ आरो बोसोर गोदानाव जेनाखि फैगोन बोसोराव जेनाखि जायफोर उन्दै गेदेर सुख सान्थिनि थाखाय जाहाथे जेरैबो थांनानै थानो हाथों आलो गोजोनै रायजो जानो हाथों बिनि थाखायनो जोङो बे ब्रह्म गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि बिथोन बायदियै बयखौबो आरज गाबनो थाखाय आनान गसाइनि खाथियाव आरज गाबनो थाखाय आङो गुरुदेब कालिचरननि ब्रह्मनि बिथोन बायदियै आङो आरज गाबनाय थिननाय जायो आरोखि बे गोथार साननि लोगोसेयै जयग' हुथि होनायजों लोगोसे जोङो गामाखालि माखासे खेला दुला होनाय जायोमोन जेरै दुरुं बोनाय आरो बिनिफ्राय गथ'फोरनि दाउला सौलायनाय आरो बिनिफ्राय मेगन खाथेनानै बायदिसिना बेबायदिनो दैहु बुख्रुबनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ जों लायोमोन नाथाय जोङो दा दिनै समनि एसे आंखाल जानायलाय दिनै बेखिनि हाबाफारिखौ जों लानाय जायाखै आं आसा खालामो दिनैनि बे हाबाफारियाव जाहाथे उननि हाबाफारियाव बे रोखोम हाबाफारिखौ जाहाथे गाजा गोमजायै खुंलांनो हाथों बेखौनो आङो गामि जानानै रायजो राजाफोरखौ खावलायनाय जायो आरो गोदान बोसोरखौ बरायदों बिदिनो गोजाम बोसोरा थांबाय गोजाम बोसोराव मोजाङै मोजां थांबाय दा बे गोदान बोसोर हाबजेननायनिफ्राय आरो बे बोसोराबो मोजाङै मोजां थांथों बिनि थाखाय बयबो रायजो राजाया जयै गामिनि थाखाय जों जयै बहाय इसोरनाव बोर बिदों देग्लायबो जोंनि गामियाव बयबो बेमार आजार गैयालाबानो मोजाङै मोजां सोलिनानै थांथों आरो माबाफ्रा फरायसाफ्रा मोजाङै मोजां उथ्रिसारजोबनो हाथों माने बिफद आफद दा जाथों बेखौ जोङो लुगैदों जोंथ' बोसोरै दा अर सावखांबा एसे दामनाय देनाय दानानै बेखौनो माने बर'नि माबाखौ हारिमुखौ एसे लाखिनांगौ हिसाबै जों एसे दा माबागोन आरो रंजागोन बे समाव आं जेरेखम गामिनि रायजो राजाखौ जेरै लुगैदों सारा मुलुगनि बर'फोरखौनो आं जेरै गोजाम बोसोरा मोजां थांदों आरो बिदिनो गोदान बोसोराबो मोजाङै मोजां थांथों बेनि थाखाय आं मेसेज हरनाय जाबाय।
क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। तितागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा तितागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।